खौ हाबा खालामगोन सुजा जेम्सखौ हाबा खालामगोन आंनो नाङा एफा बोरायरायनो भाइराल भाइराल खालि भाइराल खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि दाहा बर' ब्लग चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर दानिया फैदो भिडिअखौ जागायनोसै भिडिअखौ जागायनायनि सिगां आं मोनसे रिक्वेस्ट बानायनो सानो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै प्लिज आसिखौ थुनानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आदा जेम्सखौ फसायदोंबालाय नांगौ आब' जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे आंनो नाङा एफा बोरायरायनो उल्था कल बारना खर'आव जोगोन आं नोंखो फिल्माव आं जेरै जायोना उल्था कल बारना खर'आव खोलैगोन आथिंखौ आं नोंखो मोनदों दाना उल्था बारनानै जानो नागिरनानै माबायदि मोनदों ओरैबायदि जावबाय आरोना नों बाथ्रायानो गैलामोन नामा नोंनाव हारे नों लायाबा लाया बुंना आं लाया मानो बेफोरबायदि इसिबां रिजन थांलायनांगौनि खोथा दङ जेम्सखौसो बुंदोंना नों जेम्सखौसो बोराय होननानै मालाबा नों लाइभआव मेकआप गैयालासिनो फैनोलाय जोंबायदि आरो माब्लाबा नों सानसे सान्दुं जाफेरबायना दुब्लियाव माइ गायफेरबाय गायनानै नायलाय आयनायाव नायफैबा नोङो गावनि महरखौ नुनानै गाबगोनसो नोंलाय ओरैनोबाबो गाबसुलिखा गाबनायावबो बिराद एक्सपार्टखा नोङो आंनि गोरोन्थि नङा आंनि गोरोन्थि नङा बेयाव लोगोफोर फल'वार्सआ कमेन्ट हरदों होननानै जानला मोनला गुबुननि सायाव बुंनो नाङा हारे नों लायाबा लाया बुं नोंखौथ' जर जबस्थि खालामाखैना माने नोंनाव सोंदोंल'सो नों आदा जेम्सखौ लागोन नामा बेयावनो नों इसिबां रिजन माबालांबाय हाहा दा गाबलाबायनोसैलाय आरोना खबरदार गुबुनखौ इसिबां मानि नेहात बानायनो नाङा सानदों नामा नों नोंनि बे महर मुस्रिखौ अराय थागोन होननानै गाबोननि समाव बुरै मोखां जाना फैबासो बुजिगोन दा मालाबा मेकआप गैयालासिनो फैनायलाय लाइभआव नायनि सोर साबसिन मेकआप लायालासिनो फै लोगोफोर भिडिअआ एसेनोसै बुमि सिस्टार गाज्रि मोननाङा आरो गाज्रि मोनदोंबा मोननानै था आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होनो दाबावसै आरोना सापर्ट खालामदो गोदान गोदान भिडिअ नुबाय थागोन जावसिजोबगोन